हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जब निउसआव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो खोनादों जानांगौ जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंबाय थाखादों बोसोरसेनि गेजेरावनो 1 लाख साख्रिनि एपइन्टमेन्टखौ होनाय जागोन होनना बिथांमोना बुंदों दा बे 1 लाख साख्रिया माला फैगोन माला रिक्रुटमेन्ट प्रसेसआ जागोन आं बेखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो नागिरदों बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय जाहाथे आरो बेबायदिनो साख्रिनि आपडेटखौ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आपडेटखौ नोंथांमोना सानफ्रोमबो मोननो हागोन दा आसामनि फाइनान्स मिनिस्टार आजान्थानियाव बिथाङा बुंदोंदि आसाम जब एपइन्टमेन्ट अफ 1 लाख पिपल विल बी ट्रेन्सपारेन्ट जायखिजाया बे 1 लाखनि साख्रिनि भेकेन्सियाथ' ओंखारगोन नालाय दा बिनि थाखाय नोंथांमोना जेबो फिस होनाङानो बेहाय नोंथांमोना डाइरेक्ट एपइन्टमेन्टखौ मोननो हागोन होनना बिथांमोना बुंदों दा बेहाय बिथांमोना मा बुंबावदों आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि दा जोंहा लोगोफोर माबाया जोंहा टेट एग्जाम होनानैथ' पास जानाय गोबां दङ नोंथांमोना गोबां बुंबाय थाखादों नाथायबा बिथांमोना दासिमबो साख्रिखौ मोननो हायाखै एबा गभर्नमेन्ट स्कुलफ्राव बिथांमोना दासिमबो टेट एग्जाम पास जानानैबो थिसन जानाय जायाखै दा बिथांमोना बेहाय बुंदों दि जायखिजाया बे फैगोन सप्ता नङाबा जायखिजाया सुरुआनो जाखाबाय आरो माने बे प्रभिन्सियेलाइज खालामनाय खामानिया सोलिगासिनो दङनो बिथांमोना जायखिया नोंथांमोना सिन्था खालामनाङा टेट पास जानाय बिथांमोना सार्टिफिकेट गोनां नोंथांमोना साख्रिया गोख्रैनो मोनगोन बिथांमोना एपइन्टमेन्टखौ नोंथांमोना गोख्रैनो होगोन नोंथांमोना दा सिन्था खालामनाङा बिथांमोना दा बेहाय रायलायदों प्रेस कनफारेन्स खालामनायाव बिथांमोना बेखौ बुंदों दि जायखिजाया बिथांमोना एपइन्टमेन्टखौ होलांबाय थासिनो जायफोर बिथांमोना टेट पास जानाय बिथांमोना दा बिनिफ्राय लोगोफोर आरो बिथांमोना बे बुंबावदों जोंहाथ' गोबां डिपार्टमेन्ट दं नालाय जेनेबा फाइनान्स डिपार्टमेन्टआनो जा गोबां सेरिकालचार डिपार्टमेन्टआनो जा हेन्डलुम डिपार्टमेन्टआनो जा माने गोबां रोखोमनि जोंहा डिफारेन्ट दं बेफोरनियावबो गासिबो माने बिथांमोना डिपार्टमेन्टआव सोंजोबखाबायनो जेनेबा रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ खालामसिगोननो बिथांमोना दा बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जेब्ला बिथांमोना रिक्रुटमेन्टखौ नटिफिकेसन हरो अब्ला आं नोंथांमोना भिडिअ खालामना हरगोन जोंहा भेकेन्सियाथ' गोबां बुरजा जागोन नालाय बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे मिस खालामनाङा एप्लाइ खालामनानै जाहाथे नोंथांमोना साख्रिखौ मोननो हायो बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला दा बेयो लोगोफोर गोख्रैनो जागोन बिथांमोना माने डिपार्टमेन्टआव होनहरखाबाय बेसेबां भेकेन्सिखौ नांगौ जाना दङ माने पस्टआ खालि जाना दं बिनि गासिबो बिथांमोना माने खोन्थाहरनो थिनदों बिथांमोना जेनेबा रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ जागायसिगोन होनना बिथांमोना बुंदों नोंथांमोना बेखौ फरायनो हागोन गासिबो डिपार्टमेन्टआव रायलायखाबाय आरो जेनेबा बेसेबां पस्टखौ होनांगौ बेखौ बिथांमोना रायलायखाबाय दा बिथांमोना नटिफिकेसन हगारनानै खोन्थागोन दि जा भेकेन्सि प्रसेसा सोलिबाय होननानै बेबायदि खोन्थाहरगोन आंबो नोंथांमोननो जेब्ला फैगोन अब्ला खोन्थाहरगोन दा बे भिडिअ'आव बेनिखिनियानो लोगोफोर जायफोर टेट पास जानाय माने दाख्लै सिगाङाव जायफोर बिथांमोना टेट एग्जामखौ पास जानानै सार्टिफिकेट मोनबाय बिथांमोना सिन्था खालामना नोंथांमोना एपइन्टमेन्टखौ मोननो हागोन गोख्रैनो टिचारनि आरो नोंथांमोना गभर्नमेन्टआव जागोन आरो दा बेखिनियानो लोगोफोर ओमफ्राय जायफोर बिथांमोना स्कुल बेफोरो दासिमबो प्रभिन्सियेलाइज जायाखै बिथांमोनाबो सिन्था खालामनाङा लासैनो बेबो जासिगोन बे मास नङाबा मास मोनसेनि गेजेरावनो जाजोबगोन आरो लोगोफोर नोंथांमोननिया दा बेखिनियावनो लोगोफोर साख्रिनि आपडेटखौ बेनिखायनो मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम चेनेलखौ नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामो गोजोन्थों लोगोफोर